सानै समानथा नों बारलै 13 बोसोरनि बायदि नुदों। शिलं लोगोफोर, नै मोनफैबाय जोङो। दा थांगासिनो दं लेडि पार्क। लेडि पार्क नायनांसै माबायदि जायो शिलंनि लेडि पार्कआव। बिराद हासुबाय, हासुनायावनो 5 खम लाबाय जोंनिखौ साला। नोंनिखौ बेसे लानाय? आंना 10 थाखालै माबायाव। 10 थाखा लाजाबाय नैना। लेट्रिं खालामनायाव 10 थाखा। बे बासाव थांनो हागौमोनथ'। 3 किल'मिटार लेडि पार्कआ जों दा थानायनिफ्राय। लोगोफोर, नै शिलंनि बास। लोगोफोर, नै शिलंनि बासाव गाखोबाय जोङो आरामसे। 10 थाखा खरि भारा लेडि पार्कआ लागै आरोना। जों थानायनिफ्राय अल्ड पुलिस बाजारनिफ्राय माने लेडि पार्कआ लागै 10 रुपया, 10 रुपया लाबाय जोंनियाव, 10 रुपया लाबाय। जों दा थांगासिनो साथाम। नै ओइजा सासे, ओइजा सासे। नै थांसै ना लेडि पार्कआव, नायनोसै मा मा नुयो, नायना फैनोसै आरोना। ना। प्रायसे बिबार बाराखै सक न, बिबार बाराखै जों, बिबार बारां बारां जादों नै। एख' जिब जुन्थु नुवा नामा बेफोराव? नुगोन खोमा, एसे थांनोसैब्रा, दा नुवाखैना। नैजियाव नुगोन नालै। मानसिफोरा नायनो फैसो दिनै शिलंनि मामोन इयो लेडि पार्क, लेडि पार्क। हिनजाव मानसिनि नाम लेडि हाइद्रा पार्क। गिदिं फैबाय लोगोफोर जों नै, टाइम पास दसे ओरैनो बेरायनो। ओइनो दङ, ओइयाव मै दङ। नायनोसै उननिखौनो। फेसासो नुबाय लोगोफोर ओइनो फेसा। जों जाखांबाय ब्रा इखौ। फेसा, फेसा। जाजायो। फेसा नायनि, फेसा, फेसा बोरो? फेसा ओइनो लोगोफोर, ओइनो फेसा, फेसा, फेसाबो दंलायो इयाव। नै गाबदो, गाबदो, फेसा गाबदो, फेसा, फेसा गाबदो, फेसा, फेसाया गाबदो लोगोफोरनि। ओइनो नेवलायबो दं इसा, मै फिसाबो दङ, दाउथु फिसिनानै दे ओजा गैलानो नामा? ओइ दं खोमा, ओइ माबाफोरा, ओइ सानै थांबाय सं। हो? ओइ सानै थांबाय मानसिफ्रा सासे। ओजाथ' गैलानो, थांजाला सं, ओजा गैला। दैबो गलायनाय दं लोगोफोर नै, दै, दै, दै। मा दै इयो? ओरैनो। मै लोंग्रा इयो, माबाखाय गांसो रज'नायनि थाखाय। ओइ नै जा हाबजागोन बरिया। बारलांबाय, बारलांबाय होमबा। ओमफ्राय ओरै होलाय जोंहा। लेडि पार्क, लेडि पार्क लोगोफोर। लेडि पार्क। लेडि पार्कआव गिदिंनो फैदों लोगोफोर जोङो, लेडि पार्कआव। इन्टारेस्टिं। इन्टारेस्टिं बरिया। जाब्ला दे नै जाब्ला जाब दिन्थिदे, बरियासिन ना लेडि पार्क। गोमो बिबार, गोमो ना मा होनो, निला बिबार लोगोफोर नै नाय। ओइखै थांनो स्टप, बैखैजा। ओइजाबो दंबावो। बरिया बरिया सिनारि। हाहा, नैदि लानांगो नै, बा बरिया। ओइयाव सिनारि बरिया। नेवलाय मान्दाब नायनो फैलायबाय जोङो नै। खिजा मा खिजा दङ नै, खिजाबो दङ। बुरजा बुरजा दंब्रा। खिजाबो दङ। बुरजा बुरजा दं। मा मा दंथाय मिथिला, जायखिजाया गिदिंल' फैबाय दं लोगोफोर। नै खिजाबो दङ आरोना, खिजाबो दङ नै। दाउ दङ, मुस्रि सोंथेजोबनायसो दं माथो। बोरै हाबनो होनलाय? नै मा मा दाउ दं इयाव लिरना दोननाय दं नै। मा इयो दाउथुबसो सं। दाउथुबखौथ' जोंबो नुखायोना माबायाव। जायोसो दाउखौ। दाउथुबखौ। अबे बाथ। ओइनो सायाव बाहा लादो। अबे बाथ', आं बाथ' साइस। बाहा लादो, बाहा। मान्दाब दं। ओइयो मा दाउ इयो, थैबाय नामा? किरेथ' बाथ'। बाथ'आ। पेरट। बे नै गाहायावनो दं। खासेव दंनो नैयाव, नै खासेव दं, खासेव, खासेव लिरना दोनो। खासेवा थांनो ओइयाव। खासेवा बखैजा दं बा? ओइया दं, ओइनो। ओइनो, ओइनो, ओइनो माबा सेल ओइनो। हा? सेल नै सेल। अबे? हाबबायसो खोमा ओइनो, ओइनो है बोरमा जाग्रा। सिख' सिख'। बोरमा जाग्रा, बोरमा जाग्रा सेला ओइनो खारथिंबाय दङ। मासेल'। नुदोना लोगोफोरा? मा बुस्थु इयो? ओइनो। सैमा, सैमाना सियाल नै। सेल इयो। गिदो नामा ब्रा इलाय? उइ आसोल आसोल बोरमा जानो थांफाबाय जों गामियाव। बोरमा दं बै। बरिया सिनारिया। ओइ गुफुर गुफुरा मोजां मोजां मोनलै। मोसा दं इयाव फुरा मोनामदों। लिरनाय दंना गैया? बेयाव खनसे ज'नो नायदो ओरैनो। सिनारि बरिया। बेयाव जजाग्रा दं, जग्रायानोखा ब्रा इलाय मानो जनो दै दं? दै दं नामा? जना नायनोसै दै दं सं। नै जग्रा बरिया सिनारिया। सैमाया सिखुवा थांलाय फैलाय जागोन। थांलाय फैलाय नुदा। बिदिनो जाबाय थाखायो नि माबाना। दुस्थ' बाराद्राय। दुस्थ'द्रायना इयो मानसिया दुस्थ' नालाय। ओइ नै इयाव माबा दाउ दं, ओइनो गोनना गोलाव दाउ दं लोगोफोर, नै गोनना गोलाव गं गोनां। फिस्लालै दाना। गं गोनां दाउ दंलै नै मा होनो इखो? धनेस दाउ। ओइनो धनेस धनेस पखि। कफि बला दाउ मायो। ओइ आदारखौनो मोनजाला खोमा बेस्रा ना आदारखौनो मोनजालायो। ओइ बाला फिस्ला। हुइ फैदौ। बेथ' फैदौ आसोल। दुस्थ' लरासलै। बाय बाय जों गामियाव थांबा थालि जानो आसोल। दुस्थ' लरास। ओइ नोरै नाहर। ओरै खार नाहराल होनबा। ओइ। आवदो आन्दोसो थायबाय। हुइ आसोल खेब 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 दाउ मा दाउ होनो इखो? मा दाउ? ओइ नैबो हांसो हांसोसो खोमा। ओइनो दं ओइनो बरिया आन्दो सं। दैया साफा जाबाय दं ओंखायनो दुगैबाय दं आसोलफोरा। वाइट पेलिकेन। लोगोफोर नै हांसो ना मा नैखो मा दाउ होनो मिथिला। खुगा गोसोम खुगा गोजालाय गोजा दंलाय बा खेबनो लागाबा गैखालालै हले। खेबगोन ना इयो? खेबगोन? खेबनो होमालै। हा? खेबनो हागौलै। बा बरिया गिदिर गिदिरलै बरिया नै इयो फिसा नामा मासेया? नैयाव नाय लोगोफोर। नाखौ बोरै जानो हागोन दा नाखौ? नाखौ जाजोब्बाय नामा? जाखावजायाखै। ओ ना माखा दानना होदो ना जायो। गेसाव माखा फैयो खोमालै बाला। ओइनो मासेया गेदेरसिन ना? आरो ओइ फिसा मासे दंबावो, ओइ फिसा। मासेया एसे फिसा। ओइ दंबावो ओइ। ओइ नै जादा बेलेग मासेया। बे हांसो राजायालै। ओइ ना सोला मा जमदो मावजिया। नाखौ जमबाय दंब्रा इयो। ना जमदो इयो। नैखौ लांफैबानो जायोना इयो जानो हायाखै। गिदिर नाखौ माबाया। गिदिर बा। एसे गिदिर माबाया मा होनो इयो खेबदानो गिदिर गिदिरथार ना माबाया हांसोनि माबाया गिदिरथार ना। बोरै माबायानो। मा हांसो माबाया? हांसोनि खुगायाब्रा। हांसोनि हांसोनि माबायानो। हांसोनि खुगाया लोगोफोर नै बरियालै पार्कआ इयो फिसानो ओरैनो। ओइ गथ'फोरनाव गेलेनोसै थौ। बया साफाखा जायगाया। बया साफा माबायदि मोनदों फैनानै? आराम मोनदों। फैनानै बरिया ना एकदम आरो थान्दा थान्दा गुसु गुसु आरो ना। माबासो गुवारसिन जायगाया। बरियासो गुवारानो नै खिजाब बैयाव दंबावो। दंबावोसो आरो। बैफोराव खिजाब दंबावो। दंबावो बुहुद आरो। दंबावो बहुद नै जाबो दं हांसो हांसो दङो हांसो नुबाय मांकि नुबाय बेनिफ्राय फक्स नुबाय बेनिफ्राय दै नुबाय दंफां लाइफां नुबाय बेरा माबा माबि नुबाय। गैला। ओमफ्राय जरा जराफोरखौबो नुबाय। जरा जरा खम आरो। जरा जराफोरखौ नुबाय ओमफ्राय आरो ना फैनो इफोर माखाया बरियासे। जरा जराया खम इयाव। जरा जरा एसे खम। दायो फैगोन आरोना दिनै माने शिलं खालि दिनै माने बन्द' जायोनो दिनै जरा जरा फैनाया। हो? वाव नाया ओइ ना गिदिर गिदिर दं नुला दा जों केमेराया खिथिनाला। माथो ब्लारसो जादों नै ना माखाया लोगोफोर ना मा नायो? फुख्रिनि गोजा रौ। कमल काट दं कमल काट दं बा आगोल जों गोदो उन्दै उन्दै बायदि गेलेदोंमोनलै लोगोफोर नै। उन्दै गेलेनाय बायदि गेलेबाय होनलाय। खानानै बरियासे। उन्दै गेलेनाय बायदि गेलेबाय होनलाय। ओरैबोला। जानो इन्टारेस्ट दं बुस्थुआ। আমাरे इन्टारेस्ट मोजां द'। मोजां मोनदो दे। मोजां द' ना? मोजां मोनदो। दासो देरफुनाय बायदि मोनदो 12 बोसोर 12 बोसोर 13 बोसोरनि बायदि मोनदो। दासो देर आराम मोनदो लोगोफोर आराम मोनदो बरियासे। दासो देरफुनाय बायदि मोनदो। बिनिखौ दासो माने माबादो गोसोखांदो रोमै रोमै। ओइ आगोलो बारि सिङाव खालायनाया ओमफ्राय उखुम मुदायाव खालामलायनाया जोङो। जाबाय दे। बरिया गोसा गोसा सोमावदोब्रा गोसा गोसा सोमावदो मावाखै जोंना। जाफेराना बारा रोङानो। बरिया। जाफेराना एनारजि गैलालै। लागायदो आसोलफोर बरिया मजा लागायदो आसोलफोर। जाग्रा गैलालै माथो। लागायदो मजा। ओइ लोगोफोर इन्टारेस्टनि बरिया नै गारि खाराबो थाइसेबो लागायदो। बरिया बरिया। बरिया जाजासो। बरिया उजन सुनायो लोगोफोर उजन। बेनो सानै समान थालाय सोर सासेया बांसिन बारा दं नायनि ओजनखौ। सानै समान थालाय सोर सासेया ओजना बारा नायनि। सानै समान था। ओइ नों बारा दंलै। जाबायना जाबाय दे। खनसे नायबावनि रे। दे खनसे नायफिन। खनसे नायबावनि। समान था दे सोर बारा नायनोसै। जाबाय एंगारदो। अ नों माबाखा। ओइ दे आं फिदिंनानि खोमा र' आं फिदिंनानि दे दे गाखो। इन्टारेस्टिं। बरिया नै फांखा गिदिंदो फांखा गिदिंहोदो फांखा। फिदिंनो हागोन बुस्थुआ मानसि सासे नांगोन फिदिंग्रा। मिसिंबा गिदिंगौमोन मालाय। जाया मायो आथिंजों जाया खोमा। गिदिंलायो गिदिंला जाला। जाबायलै। गिदिंला जाला जानाय नंला। बरिया हैसां बैसां खालामबाय।